गुड मर्निं सनाफोर नै जोंहा फुंबिलि पहराव दालि ओंख्रि संलायबाय दे सनाफोर जोंना फुङावनो बे दालिया कम्पालसारिसै दे सनाफोर फुङावनो जोंहा जाय फाराफारि ओंखारलांनायनि थाखाय दालि ओंख्रिखौनो संलायबाय जोंहा मुला एवबाय रायजोफोर जोंहा दासान्दि मुलाखौ गोथाव मोनगासिनो दङ ओंखायनो जागासिनो सामफ्रामबो आंथ' जा गगा मोन्दों होनबाबो जाबाय थानायानो जायो मुलाखौ दा मालायनि बायनाय नालाय गोथाव मोन्दों आलु भाजा एवबाय नै उन्दैफोरनो टिफिनाव हरनायजों लोगोसे जोंबो जालांनायनि सनाफोर नै मादैया ओंखाम जालांनोसै मुला एवनाय लाबाय आलु भाजा लाबाय दालि जहल लानोसै दे रायजोफोर नै दाखु दाखु जालांसै मादैया गुदुं गुदुं मैया बर' सिनेमा नायदोंमोन ना रायजोफ्रा मेगन मोदै जाथारदों आंथ' ओरैनो 12थासिम थांखायो 12:30सिम थेवब्लाबो बाहेरायाव थांनाया खुब खुब मोनो न'आव थाबाय थानाया जेबो मोना सनाफोर गावनि हारिनि निथिनि नालाय बयबो नायनांगौ जायो गथ' गथायफ्राबो नायनो दावराव जायो फिल्माबो मोजांमोन रायजोफोर ओंखामानो जाबाय बिफाखौ लेंहरदों आङो खामानि आंनि हौवाखौ मोनसे टाइमावनो ओंखारलांखायो नालाय दिनैबो बासजोंसो थांनांगोन रायजोफोर आङो बासजों थांबा खस्थ' मोनथारो लोमजानो ओंखारलायथारो आथिं आखाइ सानाय ख्रुब ख्रुबनो मुलाया गोदैथार नाजों जाबा गोथाव जागौमोन ना बोथियाफोरजों जाबा मिरामिससो जाहैबाय सनाफोर जोंहा दिनै एखिफोर नै मादैया थांनो ओंखारबाय न'निफ्राय हेल' सनाफोर गिबियावनो मादैया नोंसोरखौ दासो बरायहरनाय जालायबाय दे दिनै थांनोसै समावसो आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सनाफोर एखिफोर माइनावफोर दे मादैया गाखोनोसै नै स्कुटियाव बै ससे थांफानोसै मादैनि भिडिअखौ नायलांबाय थादो दे सनाफोर मादैया बै क'क्राझार आदाबारि सारियालियाव बास गाखोनो ओंखारलांगासिनो दङ दे सनाफोर गावनि खामानि थांनांगौआव मादैया आल्ट्रा गारियाव गाखोबाय दे आङो सनाफोर एखिफोर गारि मानि बासाव गाखोबाय मादैया ट्रेन खुलियागौमानि जों बिदिनो बयबो हान्थिग्राफ्रा खस्थ' जासिगोन दे सनाफोर जोङो बिराद मेङो बासजोंबाथाय आङो बरपेटा रड स्टेसनाव मोनहैबाय दे सनाफोर एखिफोर ओंखारनो नागिरबायमोन आङो ससे लामासिम थाङो होननायखाय आं जिरायफिनबाय दानिया नै ओंखारहैफिनबाय आङो सनाफोर थाबायलांनोसै दाना स्टेसन बारहैनांगौ नालाय आंना ओंखारबाय स्टेसननिफ्राय ओंखारबाय आङो आंना ट्रेन स्टेसन बारलांफिननांगौ आंनि थांनांगौ जायगाया दङ दासान्दि ट्रेना गवालपाराजोंसो हगारजोबगासिनो दं नालाय नैबे रङिया बरपेटा रडजों हगारथ'वाखै जोंहाबो बिदिखायनो खस्थ' जादों दैनिक बासजों थांलाय फैलाय एखे गैयानो मानसियानो नै सासेबो स्रिं स्र'
स्टेसन नङै बायदिसो जानानै दङ सनाफोर ओखिफोर आंना खामानिया स्टेसन बारनांगौ नालाय सनाफोर आं ओंखायनो बे लामाजों फैफिनबाय ओंखाम सम जानाय लोगो लोगो आङो नै गावनि न'आव थांनो ओंखारबोफिनबाय डिउटिनिफ्राय ओंखाम उखैनाय मोननानै आङो नै बरपेटा रड सिमलागुरियाव बास नेथावथाव साहा लोंफैबाय मा बासखौ मोनो आं बे बासजोंनो दा गाखोलांनोसै बाहाय नेथ'बाय थानोसै रायजोफोर गुन गुन बास फैबाय आं बेहायनो गाखोनोसै सिटानो मोनसेबो गैयानो रायजोफोर आं गसंनानैसो थांनांगौ बायदि मोनबाय उनाव लास्टथाराव बर' गथ'फोर साबा जिरायदोंमोन नालाय आं बिसोरजोंनो आंखौ लानानै 6 जन थोन थोन जिरायफाबाय बर' गथ'फोर नालाय बिसोरबो आंखौ अनबाय सनाफोर आं क'क्राझार मोनफैफिनबाय दे रायजोफोर नै आं दानिया बासनिफ्राय ओंखारनोसै मोनाफैलायथारबाय सनाफोर ओखिफोर 6:30 जाफैलायबाय आङो क'क्राझाराव सफैगौमानि मेंग्लिलायथारबाय ओंखामबो उखैबाय आङो मोनाबाबो आं बेजों लोगोसे खेबसेयैनो दिवालीनि थाखाय मा बायनांगौ आं बेखौ बायनानै लांफाखानोसै दे रायजोफोर जेवारि बायदिसिना थाव आं बायनानै लांफाखाबावनोसै दिनैनो दिवाली सावनो थाखाय नै दाखालि लांखांबावबाय बिमादै सानैया जेवारिखौ आरो आं नै दिनै 25टा लाबावबाय नांबावगोनदां होननानै नै बिमानो फुजा होफैनायाव होनो थाखाय माला लाबाय रंगलि लाबाय आं नै गथ'फोर आंबो आखियो नैबेबो जेवारि फिसा लाबाय मन्दिराव सावफैनो थाखाय फुजा होफैबा केन्देलबो लाबावबाय नै रायजोफोर दुरुंबो लाबाय दखानदारा नै बेनावनो जोंहा लाबाय थायो बेनावनो आवाथि सावनोबा माबा सावनोबा मेरला बुस्थुफोर मोनो दे रायजोफोर सोरबा जेवारि सोरबा माला बायदिसिना फुजानि माल नांगौबा सोरबा गंगा फुजा नांगौबा गासिबो बेहायनो मोनजोबो रायजोफोर नै बाजाराव दे गोदोनि फुराना एलआइसि खाथियाव खम रेटआवनो मोनो हलसेल रेट ना हलसेल रेट बाय गावगा बम आरिखौ आगोलाव लाखाजोबनाय जाबाय जोंहा हौवायानो मोनसे जायगानिफ्राय बुरजा लाबोखाबाय सन बायदिसिना लानोसै नै उन्दैफोरनो थारा बाथि लाबाय होंगो दोंगो मानसिफ्रा थावखौ आगोलाव आंनि बिजावजालि सानैयानो 5 लिटार लाबोखादों रायजोफोर आरो बेखौ थोबावनाय नङा होननानै आङो 2 लिटार लाबोदेरबावबाय ओंखायनो दिनै 2 लिटारल' लानाय जाबाय बाबू 2 हाता मुनुआ कल आरो आपेल सब दिया दे पूजार माल लाबाय रायजोफोर जोंहा फिथाइ सामथाइ दिवालीयाव फुजा होफैनायनि थाखाय लाबावबाय आङो फिथाइ सामथाइफोरखौ दे रेडि करि दे বেদনা একটা কমলা একটা কাঁচা বুট এক পোয়া নাশপাতি একটা মনুয়া থালে 2 হাতা जाबाय दिसे सब दिया दे जोंहा बेहायनो लाबाय थायो नालाय लागौ मोनालायबाय सनाफोर दानिया न'आव थांसै दे सनाफोर